প্ৰতিটো ঘৰত এজন চাকৰি দিম ফৰ্ম ফিল আপ কৰিলে ফটো চটো ল'লে আমাৰ যিমান মানুহবিলাকত চিধা সজা টাইপৰ মানুহ চাকৰি দি পালে যেন কিনো বয়া গতিকে ফৰ্ম ফিল আপ কৰি দিলে ধাম ধুম কিমানজনৰ চাকৰি হ'ল কোনোবা পাইছে নেকি ইয়াত অলপমান উঠিলে ভাল হয় নহয় জানো পোৱা নাই গতিকে এইটো ছেকেণ্ড গ্ৰেটেষ্ট লাইন আৰু বড়ো ভাষাত একেবাৰে ইমোশ্যনেল কৰি পেলাই এটা ভাষা কৈছিলে এইটো হ'ল এই মাটিৰ ভিতৰত যদি আজি খান্দে তাত আমাৰ বড়ো আটাসকলৰ সাৰ পাবগৈ নহয় জানো গতিকে সেই ভূমিটো যিমান আছে সেইটো আমাৰেই जोंनि बर' बोराइ आबौ आबैमोननि हारा मोनगोन जावखांब्लानो आरो मा बुंबावदोंमोनलाय बे हाया जोंनिखा आरोबाव मामोन जे बर'लेण्ड मोनागौमानि आंथ' EM MCLA MP जानो आन्दोलन खालामाखै रायजोफोर नङा गामसा गाननानै बेरेल साइसें गसं नङा मालाय पुलिसाबो थाखायो ओरैबो मालाबा हमखायाखैबो थार्ड फोर्थ ग्रेटेस्ट लाइन जाहैबाय बियो आरोबाव बाद बाखिथ' दंबावो बेनिखायनो रायजो राजाफ्रा मोनसे टाइटेल होखाबाय बे टाइटेलखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखागौ आं बे समाव बेखौ बुंनो नाजाला बेनिखायनो गोसोआव लाखिनांगोन दिनै जोंनि पार्टिया जुदि सिखांफिनदोंबा अलमस्ट 50% UPPLआ जे मावनो हायाखै बिनि थाखाय जोङो बेखौ प्लास पइन्ट जोंहा आवगायलांनांगोन आरोबाव मा होनबावदों जे बयनिख्रुइ देरसिना जाहैबाय BTR एकर्ड 2024 जोंना बिक्रमा मिथिगौ नामा जे 2024 नि 3 जानुवारि मा बुङामोन जे BTC आव बेसेबां एग्रीमेन्ट दंमोन बे एग्रीमा इनभेलिडेटेड एनुअल खालामबाय आरो माने बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जानाय नंला नट इमप्लिमेन्टेबल कारण बेबादि जि डिमान्ड खालामदों बे फ्राय दंखाजोबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया माने बेफोर रिसोर्स माने बेफोर एसेट क्रिएशन खालामनायाव रिसोर्सखौ नष्ट खालामला जेरै बरमायावहाय मामोन अल इन्डियान इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्स आरो उदालगुरि माबायावनो जाबाय गुवाहाटीयावनो जाबाय बेखौबो लुख'जोबनो हायाखै दाबो 6टा डिपार्टमेन्टल' अपेन खालामदों दाथ' आइमसा जागोन होननानै जोंना दाया बाया थाग्रा धाम धुम बरमायाव हा बायबाय दाथ' आरो बेयाव जाला होनना मिथिबाय दा हाया जि रेटआव हाखौ बायदोंमोन दा फानफिननो हायाखिसै आरो